हेलो रायजोफोर मैयानि जानो गोनां प्रिमियार श' जांख्रितानि थैसाम अक्ट'बर 30 तारिखाव जानो गोनां मैयानि बे जांख्रितानि थैसाम प्रिमियार श'आ टटेलि डिस्ट्रय जाना थांबाय। माने लुखाजोब्बायमोन, ओमफ्रायो बानायजोबखाबायमोन, सिंफ्रावबो साजायजोबखाबायमोन, ओमफ्रायो हरखाबै अबेनिफ्राय बारहुंखा फैखो बा बार फैखो टटेलि डिस्ट्रय। गासिबो लुखानाय बुस्थुफोरखौ सिलिंखार खालामलांजोब्बाय आरो मोनायाव जानो गोनां प्रग्रामा बेलासियावनो डिस्ट्रय जाजोब्बाय। होमब्ला बेसे दुखुनांथाव साजायखानाय बानायखानाय बुस्थुफ्रा। ओमफ्राय दा आं नोंसोरनो फुटेज देखायगोन माखासे बेयाव डिस्ट्रय जानायफोरखौ, माबायदि डिस्ट्रय जादों, अखाया माबायदि हायामोन। नुबायना रायजोफोर माबायदि डिस्ट्रय खालामनानै दं अखा बारहुंखाया। माने बे भिडिअ'आव जेरै सेस होनदों बिदिनो सेसखासै आरोना, माने आसरित सेस खालामलांखा दं अखाया। ओमफ्राय दा खोनानो मोन्दोंमोन प्रिमियार श'आ डिस्ट्रय जानाया माने लांदाङै देखायसै होननानै। ओमफ्राय लांदाङैथ' देखायनो हाया बे बुस्थुखौ, माने प्रिमियार श' बुस्थुखौ लांदाङै देखायनो हाया जाहैबाय। बेयाव टिकेटनि खोथा थायो, फैसा खामायनांगौनि खोथा थायो, ओमफ्रायो फिल्मफ्राबो बिदि खालामोबा लिक जायो। ओमफ्राय दा प्रिमियार श'आ जाफिनगोन ना जाफिना, ओमफ्राय बेखौथ' दा खबर मोनथिथ'वाखै। ओमफ्राय बे जांख्रितानि थैसाम मुभिया दिनैनिफ्राय माने दाब दाब जायगाफोराव देखाय जासिगौमोन आरोना बे जांख्रितानि थैसाम मुभिया। ओमफ्राय जोंनि जायगायाव दिनै जानो गोनांमोन, ओमफ्राय दाब दाब जायगायावनो जागौमोन आरो फुजानि नामफ्राव बा मानिबा बिदिनो सोरबा फिल्म देखायहैगौमोन। ओमफ्राय जुदि प्रिमियार श'आनो जायासैबा ओमफ्राय बे फिल्मा मारै जाबावगोन बेबायदि खोथा फैबाय आरो ना। प्रिमियार श'आ जाफिननो हागौ, बेखौ उनावहाय आङो खबर लानानै माने भिडिअ लाफिनगोन आरो। ओमफ्राय थ' रायजोफोर भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लायाखैबा खालामनानै लाबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय बाय।